guys, welcome back to my channel. So दा सानजौफुआ एसे सानजौफु ओमफ्राय दिनै जों थांहांदों र'डआव आरो जोंहा बाबाखौ लायनो बेनिखायनो आं दा लामायाव दं गारियाबो फैथ'वाखै आरो नै सासेया गयनोसं हाय नामखौ खोन्थासं आं नामा सेपालि ओइ ओमफ्राय नै जोंहानि गथ'आ काबिया याना काबिया काबियालानि ओमफ्राय नै आबैया बियो थालांसिगोननो ओमफ्राय माया न' सिङाव दं माबा माबि लाबाय दं नानिबो दं नालाय ओमफ्राय माला गारिया फैगोन थांनो लुगैजोब्बाय आरो गरमथार मोनबाय नालाय थांनायनि गोसो मोनलायगोन नालाय बे आरो जोङो बाबाखौ लायनायनि सिगां जोङो शपिंआव थांगोन आरो बिशाल मार्केटाव थांगोन आरो बेयाव मा बायनाय जायो मिथिथ'ला नानिनि गरम बोथोरनि आरो आंनिबो बायगोन आरो ओमफ्राय मा बायलांसै मिथाइबो बायगोन आरो आबैनो मिथाइ लाबोगोन आरो बे भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट मोनोबा नायलांबाय थादो बे भिडिअखौ स्टार्ट खालामसै दा सासेया नै मोसाबाय दं लारि लारि नायलांदो हाय मानसिया नै जोंहानि गथ'आ ओमफ्राय बाब्राबबाय दं दे हाय होनजां नोंबो हाय आखायानो माइदिलै दे हाय गोसोआ बालदै खर' गरम जालाङो खर'आबो गरम जाबाय आरो आंना माला गारिया फैगोन ओमफ्राय गोसो बार मोनसै खादायाव नायलांबाय थादो नोंसोर भिडिअखौ रुमालखौ बख'नानै नायसां गरमफोराव गरमथारहाय गरम बोथोर फैबाय आइदै आइस So guys, दा गारिया फैथ'वाखै आरो माने दासो ओंखारबोदोंनो गारियाबो बेनिखायनो गारियाबो फैथ'वाखैनो 10 मिनिटसो नांखागोन ना दै नोंनो जलाबायनोसां नै खांख्राइ बुरिया दखन ओरै रानना हो आं ओरै दा बोरायलाय लांनोसै गारियानो सालबारावसो दंनो माला फैगोनबा निरना मब्ला लिंहरगोन बिनो जाबाय आंनि स्पिचआ दे नोंहाने मा नोंबो हाय ओं ओरै खिथिनांगौब्रा दे हाय होन हाय गस्ला गोदान सोबायनाय बाबा दहाय मनियारिनाव नानियाबो गारियाव गाखोनानै बेसेबा आराम थाबाय दं आरो नै जि मोजाङै थाखादों बिदि थाखोदामोन आरोना नै दा बियो आरो लामाया दा जों थांबाय थानोसै आरो नै दलं मोनसिगोननो दसे बावबानो नै मोनबायना आरो दलंनिफ्राय ओंखारनायाव जि मोजां नुखायो बोरैबा गोलैनाय बायदि मोनलायो आरोना बेसेबां मोजां मोनलायो नै बिबो हरियालिया बेसेबां मोजां बिबो एसे माइ गायग्रा खेथिफोर आरो नै जि मोजां जोङो बिशालाव हाबफैबाय आरो नै नायनो थाखाय ओइ मा नैबे बोरैयाव नङा दे बै पस्टआबो बेलेगखौ आं कम्पास नाया होनदां आरो बेगबो लानांगौ कम्पासखौ नै दा आङो बेयाव कम्पास लानो फैदोंमोन बेसेबा मोजां दंमोन ओमफ्राय दा मा बायखौनो मिथिथ'वामोन आरो ओमफ्राय उनाव नायलांबाय थाबाय आरो नै माखौ मोजां मोनदों दा मिथिथ'ला
मोजां मोनदों आंबो बुजिला आरो मोजांथार दं आरो सबबो बेनिखायनो मोजांथार मोनबाय आरो उनथिं खिल'नाबो दं Ôi mày đi, phía trên nó kết chân. 괜찮아. 굳이 말했지. 400, 500. 이거 지금 찾는 Aku lala. Dia kan aku konse. Dia kan aku konse. Ini kalau masih dengan juga. 지도세. 엄마 미ठा이 미ठा이 세야다. 미ठा이. 엄마 미ठा이니. 왜 미ठा이 안 두고 저 배니 그냥 미ठा이 시초. ôi vui lắm. Nơi đã dừng phi về đông ai để làm Obi thiwa obi thaba tera mera thara la mebe Baba kebela ber baba ya besi gozona dong bare mukam ke stile sai hor bezayang de menini kan fैबाय आरो आङो माने जों फैबाय आरो बारा आरो ट्रेन फैयानदा आरो गाइस ट्रेन फैयानदो आरो नै बारा लानाया मोजां जायासै आरो आंनि लानायमोन बारा मोजां जायासै आरो लासै दे kursi rumah dia ya kursi bah tidak lama ya nah balik जोंहा मा लाबोदोंलै बेयाव गेदेरथार सबाय मोनसे ओमफ्राय नै मेगि मोनसे ओमफ्राय आरो बेखौ फ्रि मोनबोदों आरो मोनसे one free ओमफ्राय नै पेन आंनि ओमफ्राय नैबो गस्लायाबो आंनि आरो नै येल्ल' ओमफ्राय नै पेनाबो आंनि ओमफ्राय नै फ्रकआ नानिनि आरो नानिनि जागोन ना जाया मिथिथ'ला Nani? Tokani. Sangat. Tokani heye. Oमफ्राय नै इबो बेसेबा हिट स्टाइलिश लाबोदों आरो बेखौबो लाबोदों नानिनि थाखाय ओमफ्राय नै सोरनिमोन नानिनि ओइ बाबु बेना बाबुनि आरो सोर बाबु मिथिला बेबो बाबु नै बेबो मोनसे पेन आरो आंनिनो ओमफ्राय नै बेयाव मोनसे फ्रक नानिनि नानि ने ओमफ्राय आया नै बेग लादों आरो आङो Hả? Ồ, ăn cổ bố đi đặt trắng là nhiều. Lấy đấy. Lục bẹt. Không làm được. Nơi beag bag ओमफ्राय मा दंबावो नै दंबावो एसे गस्ला दंबावो ओमफ्राय नै गस्ला सोरनि बेयो बाबुनि ओमफ्राय नैयो आंनि आरो गस्लाया मोननैल' जाबाय ओमफ्राय बाबु फिसानि दंबावो आं बेखौ बासखौ लाबोदों आरो गाइस नै मोजां मोनदों बाबुनि एसे जाथारना नोंथां बाबुनि मास्टार बेग आंनिया ज्राव बेग सिस्टेम नांगौमोन थेवबो बेनिखौनो लाना फैबाय मोजां नुयोना दक्कानि Ikut gini kan? खेबसे जानो बिसिनियावनो फोजोबनोसै आरो बे भिडिअखौ बाय होनबाय